गोदान बोसोर 2026 मायथाइखौ बरायनानै मोसादो दे गोदान मेथाइनि अडिअ रिलिज जाबाय। गोदान बोसोरनि हाजो खर'आव लावखार ओंखाम जाहैनाय समाव रंजाहोनो हानाय मेथाइ प्राणजित बर'नि मोसादो दे मेथाइया। मोसादो दे रंजादो दे गोजामखौ बावगारना गोदानखौ बरायना। गोदान बोसोरनि हाजो खर'आव लावखार ओंखाम जाहैनाय समाव रंजाहोनो हानाय मेथाइ प्राणजित बर'नि मोसादो दे मेथाइया। तामुलपुर जिल्लानि जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि प्राणजित बर'आ गावनो सुजुनानै दिहुननाय 2026 मायथाइनि निउ इयार बरायनाय मोसादो दे मेथाइया नोंथांमोननि गेजेराव दिनै रिलिज जाबाय। मोसादो दे रंजादो दे गोजामखौ बावगारना गोदानखौ बरायना। रंगिया सिफुं सर्ग स्टुडिअ मिउजिक डाइरेक्टर हेमन्त कुमार बर' आरो तामुलपुर जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि कृष्ण बर' बिथांमोननि नुजाथिनायाव बेखेवनानै होयो मुंदांखा मेथाइ लिरगिरि आरो देंखो होगिरि कुलेन बसुमतारिया। रंजादो दे गोजामखौ बावगारना गोदानखौ। मेथाइ खोनासंनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना प्राणजित बर' इउटिउब चेनेलनि गेजेरजों मोसादो दे मेथाइखौ दिनैनिफ्राय खोनासंनो हासिगौ। आं आगोलनिफ्रायनो मेथाइआव जोबोर गोसो गुदुंखा। आं गावनि खामानिनि गेजेरजोंब्लाबो सम सम दिहुननानै आं बिदिनो रोजाबबोगासिनो, नाथाय आं बिदि अफिसियेल एनाउन्स खालामाखैमोन। नाथाय नैबे आंनि फार्स्ट खेब बिदि आं मेडियानि जुयै नोंथांमोननि सेराव आंनि मेथाइखौ रिलिज होनाया। आसा खालामो नोंथांमोना बयबो खोनासंगोन आंनि गोदान मेथाइ गावनो सुजुनाय आरो जोंहा हेमन्त बर' बिथाङा गोदै मिउजिक होनाय। नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेल प्राणजित बर' मिउजिकेलाव नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथांमोना नायदो, आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै। मा नाम मेथाइया? मेथाइया मोसादो दे उनाव हेपि निउ इयार जों रिलेटेड। बयनिसिमबो फैबाय थानाय गोदान बोसोरनि आंनि खुलुमनाय आरो अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। बिथां प्राणजित बर' बिथाङा फैगौ 2026 इं मायथाइखौ लानानै दोंसे गोदान मेथाइ बानायदो हेपि निउ इयारनि। मेथाइया मोजाङानो जादों आरो बिनि मिउजिकआबो मोजां जादों। मिउजिकखौ जोंनि रङियानि मानगोनां बिथां हेमन्त कुमार बर' आरो बे मेथाइखौ बिथां प्राणजित बर'आ गावनो सुजुदों, गावनो देंखो होदों। मेथाइखौ जेन बयबो रायजो राजाया अनसायनानै लायो, लाइक खालामो, शेयार खालामो। आरो बे मेथाइखौ बिथांनि प्राणजित बर' मिउजिकेल इउटुबाव सार्च खालामबानो मोनगोन आरो नोंसोर। बेखिनिखौनो बुंनानै आंनि दिनैनि बुंनो गोनांखौ फोजोबथ'बाय।